हेलो लोगोफोर बरायबाय बडेजुब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव डेली पुलिस कनस्टेबलाव नोंथांमोना मिथिखाबाय जे भेकेन्सि ओंखारदों होननानै 7547 जेराव हिनजावफोर हौवाफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हादों एबा हागासिनो दङ स' बिनि लास्ट डेट जों नायगोन एग्जाम सिलेबास जों नायगोन एग्जाम सिलेबास ओंखारजोब्बाय आरो माबायदि टाइपनि कुइसन फैथावना स' बिनि सायाव आं नोंथांमोना आपडेट लाबोदों जे मा टाइपनि कुइसन दानगोन थ' बिथांमोना खिथाखादों स' बेखायनो जायफ्रा डेली पुलिस कनस्टेबलाव एप्लाइ खालामबाय एग्जाम होगोन स' नोंथांमोननि थाखाय बिग आपडेट दङ दा लोगोफोर जाय नोंथांमोना गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बडेजुब इनफ' इउटुब चेनेलाव स' बिदिब्ला जों थांनो फैगौ खालामा अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो माबायदि कुइसन फैगोन एबा खिथादों बिथांमोना सिलेबासाव बेखौ जोङो नायगोन दा बेखायनो जों अफिसियेल नटिफिकेसन बेयाव जोङो डाउनलड खालामनोसै एन्ड बेनिफ्राय स्टेप बाय स्टेप जोङो नायगोन एग्जाम प्रसेसा माबायदि जाथावगौ दा बेनो जाबाय सोलिगासिनो अनलाइन दा बिनि लास्ट डेट 30 सेप्टेम्बरसिम थागोन जेराव नोंथांमोननि फरायनाया हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन आरो एग्जाम कन्डाक्ट खालामगोननो अनलाइन एग्जाम जागोन डिसेम्बराव डेटआ फिक्स जायाखै नाथाय डिसेम्बराव जाखायो एसएससिआ जि बुंदों बेनो जायो स' बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेस भिडिअ फैगोन आं टाइम मोनाखै स' नोंथांमोनजों खालामनो हागोन मबाइलाव बोरै खालामो स' बे एग्जामा हिन्दी आरो इंलिश मोननै लेंगुवेजजों जागोन स' नोंथांमोना एग्जाम पास जाबासो नोंथांमोना रानिं खालामनो मोनगोन माने फार्स्टआवनो एग्जाम दङ स' जोंहा मिथिखाबाय जे जोंहा भेकेन्सिया 7547 भेकेन्सि देन बेनि गेजेराव नोंथांमोना एसटिनिफ्राय आनरिजार्भआव थांनो हायो जुदि मोजां नाम्बार मोनोबा स' एसटिआवबो गोबां पस्टआ दङ स' नोंथांमोनाहाय चान्सखौ लाबानो जाबाय दा लोगोफोर डेली पुलिस कनस्टेबलनि एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन एसएससिआ स' बेखायनो नोंथांमोना एसेबां टेनसन दाला जे एसएससिआ मोजाङै कन्डाक्ट खालामगोन एन्ड बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसखौ नोंथांमोनखौ खालामगोन एन्ड बेनिफ्राय जोंहा माखासे एग्जामनि सिलेबासखौ जोङो नायनोसै माबायदि एग्जाम फैयो दा बेनो जाबाय 100 मार्क्सनि 90 मिनिट्स टाइम मोनदों सबसे बांसिन कुइसन दानगोन जिके आरो कारेन्ट एफेयार्सआव 50 कुइसन दङ स' नोंथांमोना 50 कुइसननिफ्राय 50 मार्क्स मोनगोन माने मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो लोगोसे रिजनिं दङ रिजनिंआ 25टा कुइसन फैगोन आरो लोगोसे 25 मार्क्स मोनगोन जेरै एसएससि कनस्टेबलाव जि फैयो रिजनिं टाइपनि स' बेनो फैगोन स' दानिया निउमेरिकेल एबिलिटियाव 15 कुइसन 50 मार्क्स बेनिफ्राय कम्पिउटारावहाय 10 मार्क्स दङ जेरैहाय एमएस एक्सेल एमएस वर्ड बेनिफ्राय कमिउनिकेसन इन्टारनेट नोंथांमोना वेब ब्राउजार नायनो रोंनाय बेनि नलेज थाबानो स' नोंथांमोना मोनगोन दा सबसे फरायनांगौआ जिके जाबाय कारेन्ट एफेयार्स बेनिफ्रायनो 50 कुइसन फैगोन 50आ 40 हाबाबो नोंथांमोना मोजां नाम्बार मोनगोन एन्ड नोंथांमोना निउमेरिकेल एबा रिजनिंआव मोजां नाम्बार मोननो हानायनि चान्सआ दङ आरो कम्पिउटाराव जुदि गोरोंब्ला स' नोंथांमोना 10आवहाय 10 मोनजोबनायनि चान्सआबो दङ 10 बेनिफ्राय जिकेआव मा फैगोननो स' बेवहाय मोनसे बिग आपडेट होखाबाय दा जिके हिसाबै जोंनि नायनो गोनाङा स्पर्ट्सनि सायाव नायनांगोन हिस्टरि कालचार जिअग्राफि इन्डियान इकनमि बेनिफ्राय जेनेरेल पलिटि दङ देन बेनिफ्राय इन्डियान कनस्टिटिउसन दङ एन्ड बेनिफ्राय साइन्टिफिक रिसार्च दङ स' बेनि सायावनो जोङो नायनांगोन बेनिफ्रायनो कुइसन दानगोन होनना बुंदों स' नोंथांमोना स्पर्ट्सनि सायाव नायबानो जाबाय गोबां नोंथांमोना नलेजखौ नांगोन स्पर्ट्स विनार्सफोरनि थाखाय इन्डियानिफ्राय बा नोंथांमोना अलिम्पिकनि सायाव जाहाथे नलेजआ थायो रिजनिंआव माबायदि टाइपनि कुइसन फैथावगौ जेरै एसएससि कनस्टेबलाव जि फैयो बेनो सेम टु सेम दङ स' नोंथांमोना बेखौबो जाहाथे मोजाङै नायो जे एनालजिसफोर सिमिलारिटिस बेनिफ्राय डिफारेन्सेस फैगोन बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे रिजनिं नोंथांमोना बुङोब्ला कडिं डिकडिं नाम्बार सिरिस बेफोरबायदि टाइपनि कुइसनखौ दांगोन होननानै बेयाव लिरखाजोबदों बेखौ स्क्रिनशट खालामना लाखादो बेनिफ्राय स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो एन्ड बेनिफ्राय निउमेरिकेलाव माबायदि टाइपनि कुइसन बेनो जाबाय नाम्बार सिस्टेमा दं बेयावबो एन्ड बेनिफ्राय हल नाम्बार्सफोर दङ देन बेनिफ्राय डिस्टेन्स बेनिफ्राय रेसिअ दिहुननाय बेफोरबायदि टाइपनि नोंथांमोना एभारेज दिहुननाय मेथ्सआ फैगोन इन्टारेस्ट प्रफिट बेफोर लस डिसकाउन्ट मेन्सुरेसन बेफोर फैगोन स' बेखायनो नोंथांमोना नायो एन्ड बेनिफ्राय कम्पिउटार फान्डामेन्टेल्स बेनिफ्राय दङ एमएस एक्सेल एमएस वर्ड कमिउनिकेसन इन्टारनेट बेनिफ्राय वेब ब्राउजार्सनि सायाव कुइसन दानगोननो स' बेखौबो नोंथांमोना नायदो आरो बे एग्जाम पेपारा 10 पास लेभेलनि जागोन इसेबांबो गोरा जानाय नङा स' बेखायनो नोंथांमोना पास खालामनो हागोन आरो एग्जाम पास जाबासो मेडिकेल बेनिफ्राय फिजिकेल दं फार्स्टआव नोंथांमोना एग्जाम पास बेनिफ्राय फिजिकेल एन्ड मेडिकेल दा हौवाफोरा 1600 मिटार्सखौहाय 6 मिनिट्सनि गेजेराव हाबनांगोन एक्सेलेन्ट हाया जास्ट क्वालिफाइड जानांगौ लं जाम्पआ 14 फिट बारनांगोन बेनिफ्राय 3.9 नोंथांमोना हाइ जाम्प बारनांगोन एन्ड हिन्जावफ्रा 10 फिट लं जाम्प हाइ जाम्पआ 3 फिट बेनिफ्राय नोंथांमोना रेसआ जाबाय 1600आनो स' बेनि टाइमा जाबाय 8 मिनिट्स मोनदों स' बेनि गेजेराव जास्ट हाबनांगौ एन्ड क्वालिफाइड जानांगौ एन्ड एग्जामनि मार्क्सखौ लानानै काट अफ थांगोन एन्ड मेडिकेल टेस्टआव पास खालामनानै स' नोंथांमोननि साख्रि जागोन बेनो जाबाय डेली पुलिस कनस्टेबलनि माखासे सिलेक्सन प्रसेस सिलेबासनि सायाव नोंथांमोना मिथिखाबाय दा नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामाखै स' नोंथांमोना खालामनानै लानो हासिगौ